सार जोङो उल्थापानि रेन्जनि सिङाव थानाय माखासे हाग्रानि सिङावहाय माखासे आयेन बेरेखा सुबुंफोरा हाबनानै हाग्रा दानस्रांनाय जोङो मोनसे ससियेल बिजोङाव गोसारनाय भिडिअ नुनो मोन्दों। बिनि सायाव सारा मा बुंगोन, मारै जामारदों बे जाथाया? बे जाथायाथ' दुर्भाग्यजनक। जोंनि बे सुकना ओनसोलाव नेसनेल पार्क होननानै बे ओनसोलखौ जोङो डिक्लेयार खालामबाय गभर्नमेन्टआ। दा बाहाय आरो हाग्रायाव हा मोननायनि खुनु बेबादि नियम गैला। एपारेट आयेन बादियै जोङो जेसेबांखौ होनांगौ बे मथे मोनथावथाव मोनथायखौ जोङो होनानै होबाय। दा बिनि बादै बे एपारे आयेननि बादै बिनि बे रुल्सखौ सिफायनानै जोङो सोरनोबा गोदानै हा होनो हाया। बेखौ लुबैनानै बा बावहाय रायजो जानो हाग्रा एवस्रांहैनानै अख्रां गंसे नांगौ होननानै बुंबाय थाब्लाबो जानाय नङा। मानसिया माने जोंनि सुबुंफ्रा बुजिनांसिगोन। गोदो जोंहा माने हाग्रा सिफायनानै बर' हारिया माने रायजो जानायनि मोनसे DNA दङ। बे DNAखौ दा 21st सेन्चुरियाव जोङो सोलायनानै लानांसिगोन। जोङो बुजिनांसिगोन जे हाग्रानि सायाव जोङो निस्थुर जानो नाङा। प्रकृति बा मिथिंगानि सायाव जोङो निस्थुर जानो नाङा। जोङो मिथिंगाखौ अननो रोंब्लासो मिथिंगाया जोंखौ अनगोन। खारन मिथिंगाजों जोंजों माने खाथि सोमोन्दो दङ। बिफां फांसेया अक्सिजेन हगारो आरो मानसिया कार्बन डाइ अक्साइड हगारो। बे हां लानायनि खाथि सोमोन्दो दं नेचारजों मानसिया। दा जिब जुनार बिफां लाइफां बे मिथिंगाखौ जोङो सिफायनानै लायोबा जोंनिनो माने सुबुं माहारिनि खथि दङ। बेनिखायनो जों बेखौ बुजिनाया मोजांसै। थांनानै थानाय लाइभलिहुडनि थाखाय अल्टारनेटिभ बेबस्था बिनि फारसे सिन्था खालामनो जोङो रोंनांसिगौ। दा जोङो जोंनि सम्पदखौनो जोङो फोजोबनानै लायोब्ला बबेखौ लानानै जोङो गावनि हादोर बा गावनि BTC होननानै खर' दिखांनानै बुंनानै लानो हागोन। सार बेनि गेजेराव मोनसे सोंथि, बे हाग्रा दानस्रांनायखौ लानानै राजखान्थियारि हानजाफोरा गावजों गावनि गेजेराव हाब्रु सारलायनाय नुयो। सोरखारि बिफाननिफ्राय बेखौ होबथानायनि थाखाय गोख्रों राहा माबायदि लानो सानो नोंथांमोना? सोरखारि बिफाननिफ्राय जोङो जेब्लायबो थागथियारि आरो सांग्रां हिसाबै सांग्रांथि जोङो रायजोफोरनि गेजेरावबो होदों। आरो बेबादि इलिगेलिटिस जादोंब्ला जोङो हमदों। मैयानि दिनावबो जोङो सासे मानसिखौ हमनाय जाबाय आरो बेखौ जोङो जेलाव हरनाय जागोन। जोङो रावखौबो खेमा होनाय नङा। आयेननि आवथायाव आयेनखौ सिफायनानै जाय मानसिफ्रा माने हाग्रा दाननो नागिरदों बिसोरखौ जोङो आयेन बादि साजा होनो थाखाय जेलाव दैथायहरनाय जागोन। উল্টাপানী ৰেঞ্জটো হুলটগড় ডিভিজনৰ আণ্ডাৰত হয়। সেইটো হয় আমাৰতো চিৰাং ডিভিজন। মই হওঁ চিৰাং ডিভিজনৰ ডিভিজনেল ফৰেষ্ট অফিচাৰ। এতিয়া আমাৰ কি আছে, এইটো চিৰাং আৰু হুলটগড় ডিভিজন এটা সীমাত আছে। তো হুলটগড় ডিভিজনৰ উল্টাপানী ৰেঞ্জৰ 7 নম্বৰ যিটো জংঘল আছে তাতে ঘটনাটো হৈছিলে। তো 150-200জন মানুহ তাতে মানে হাবিটো ক্লিয়াৰ কৰি পেলাই তাতে ইনক্ৰচ কৰাৰ কাৰণে চেষ্টা চলাইছিল। এইটো আমাৰ হুলটগড় ডিভিজনৰ ফৰেষ্ট ষ্টাফ, NGO আৰু আমাৰ চিৰাং ডিভিজনৰ পৰাও আমি বেকআপ দি পেলাই যোৱাকালিৰ যিটো সিহঁতৰ অপচেষ্টা সেইটো আমি খেদি দিছোঁ সিহঁতক এই জেগাৰ পৰা। আৰু এজন মানুহক কৰায়ত্ব কৰিব পৰা হৈছে, তাক আমি জেলত পঠিয়াম।